माबाखौनो जनदोलै दालांनिखौनो होखानानै दोनबाय नोङो गलांबाय थाथोंलै ना हमनो लुबैलै ना हमनोसैथ' फानजों
นั้นได้ขับมาบี้ขัด बेखौनो सोलायथारनांगौ नों क्लासखा नैबेजों बेयो बिसिनो सोलिनो आंहा सेकेन्ड माबाखौ सोदोंमोन आं बेथ' बैजों फिक्ससो ना बैजों फिक्ससो औ जालाबाथाय बेखौ गारखाथारनांगौ आरो बिनिया बेल' मोनाना बेयो एक्सट्रा नङा बेना सेफटि गेलेगोन बेयो मिलायनानै लाहोनोसै मिलायनो माने देन्जार बारायदों लाबानो गैला दखानिफोरनि माबा खालि मोनसे खायदा खान्दो दखानिफोरनि बे मोनसे बाथ्रा थाबाय हलसेलारानो बाजार ओरै सनापुर बाजार गाज्रि होननाय दासान्दि सनापुर बाजारा गाज्रिथारलै फिट खालामखायाखैलै नामा नोंना धुम मोदोग्राया मोनग्रा औ मा दं बे गैला आइसि थांबाय खेला न' बाला गोलैला बायनानै मुथा आलायबायना बायनानै गैया दा बारला लांजोबो नङाथ'लै दा जोंना बारा बेयावलाय जोंखागोन दां लाइट होदों नोंना लाइट होना दोनदों गैया गोलैना दं बियो आलायनाया गोलैना दं मैया गोलैबाय मैया गोलैनाय थिखोनायानोथ' बेखौ सोलायजाया आरो ना पावारनि सायाव हायखांबायनो ओमफ्राय दाना बिना थांबाय जाहादों बारला माने नोङो बेखौ ससेल' थांदोंमोन आरो औ बुजिनाया औ ओरैजायनि बायदि बुजिनाय मथेबा आरो बोरायबाबो मालफ्रा थिग जेबो डिस्टार्ब गैया गोदान बायदियानो सोलिखायो आरो ना बयहाबो न' लुगासिनो नामा दखानसो नामा बेनालाय थाब थांनो होननाय थायो नालाय कारेन्टआ हगारा आरो हनै सोद' फैबाय फैबाय होनदों फैथोंलै हाखराव दोनखानायालाय हेलो दोस्त लोग प्लीज़ कमेंट कीजिए जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए हेलो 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 प्लीज़ कमेंट करो कमेंट
जोंहा सनास्रि मोसाहारि सफैनायानो आगै फाइटिं ओरैसै फ्लाइट गाखोनो नामा अह' गाखोगोनथ' आरो मोनबालाय सनास्रियाबो मोसाहारिया बुंदों मासे हाल्ला ओरैसै खामानिसो मावफैदोंलै नैबेखौ मावदों आरो सनास्रि मोसाहारिया बुंदों लाइक दाना गैयो नंगौ नामा दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ माबायानो फिसा जाथारबायबा जायो सिखोबाबो बायफिनो जालालै दा मोनबैसो होथोनो नै Gini namanya. Tele. Namanya berjati. बे अन्थाइआ ओरै गोग्लैलांबाथाय जालाबो आरो सनास्रि मोसाहारिया बुंदों दे मा खामानि आगै हेलो दालां RCC दालां जागोन आरो बे ओइ साहा लोंनोबा साहा लोंनोबा आरोना नै हाब दिनै हाइजें होगुलायदों नामालै जानोसैलै एसे सनास्रिया मा बुंखो मा गिदिंबाय थायो आगै मा गिदिंनांगौ जाखो मबाइला ओरै रटेसन जाबाय थायोबा आंना सनास्रि मोसाहारिया बुंदों नेट प्रब्लेम नामा है नेटनि प्रब्लेम गैयालै नेटनि प्रब्लेम गैया
कमेन्ट खालामबाय थालाय हरनो कमेन्ट खालाम बेयाव मोनलांदों बेनोमोन दा सनायस्राय मा बुंखो गलाफि गाइखेर सना ओरैसै गलाफि गाइखेर सनालै बेलाय मा ओंख्रि जाखो गारिखौ सालायनो बिबाय आङो हरथारा गावहा सनायस्रिया मा बुंदों आगै नोंनि इयार्स बेसेबां जाखो 12ल' आङो लै एसे हाबबावथों नङाबा इयो दा जानाय नङा नोंनालाय बेसेबां इयार्स जाखो खोन्थाहरलाय नोंनिखौ देलाय दे खोन्थाहरदो हाब दिनै बांसिन बुंबाय नामालै दैयालाय दानो गलांजोबफिनलायगोन बियो Untuk mana sih?
समायसिया मा बुंखो जालाहाय नोंना जेबो खोनाला आगै थांनोसै आं ओरैसै मानो खोनाया जानांगौ जाखो मानो खोनाया जानांगौ जाखो लाइक होआखैबा लाइक होनानै हरदो दे मोनसेनो मानो खोनाया जानांगौ जाखो दे नोंनिखौ खोन्थाहरगोरलाय इयार्सखौ बेसेबां जाखो खोन्थाहरलाय देलाय इयार्सखौ हाबबाय दे खोन्थायाबा बाय बाय